दादा दादा गो क्या तक खुले देन ना धोखते लगते पारिस साइड केस देन खुले थे घुमा सिना के बंसुआनो बिहार लाग्रा बंस नालाय ब्रा बिब'आबो लादों बिफायाबो साथाम लादोंमोन आरो दा बिबो बिदिनो आसिरा सोलोंदों सासे सिख्ला नुबानो 90 डिग्री सेलसियास जाग्रा बेखायनो जेराव मोनो बेवहायनो बदनाम खालायनो नागिरो बियो दाबो बियो आंनि मेजेमखौ नुनानै मिरगि जाखांलायबाय बियो हिनजावनि फ्रक गानफ्लालायनानै आंखौ जानला मोनला बिदि दासान मिन्थिबाय आं गोसो जायोब्ला बेखौ खुदुमनो हाबावोसोमोन आंजोंसो सिथाब सिथाब मोसाबावदों हायलुरिया मोनथिगौ नोङो नैबेसो मोनथिगौ खिन्थु दख'ना गानबासो थांफानो मोनगोन मा दख'ना गाना आं गासिपारजि माने दख'ना गाननानै थांनो आं मैयानो गोदान मडार्न ड्रेस बायखादों आंहा बेखौनो गाननानै थांगोन आं आमेरिका मोनदों नो बेखौ आमेरिका फै लामायावल' फैदो लामायावल' फैदो फै आं लामायाव थाङा एफा गोजान फैदोल' नोङो जोंनाव रावबो गैला फैदो बे सेंग्रा सासे दंलै मोसौ खाग्रा बे आंखौ दा खांनानै फिसिनायावनो दोखो दोखो फैना हरबा नों आंखौ मा खालाम थांबाय होननानै जायो नामाब्रा नों नुजाग्रोना आंजों मोखांजों मोखां लामायाव नुजाफै थांबाय होनखाबाय आङो थांबाय ओमफ्राय मा जेब्ला इंलिसखौ बुजिगोन अब्लासो मिथिगोन नोंसोरो नोंनि हाबायाव नै सारेगामा दामै दामै मोसानो हायाबा मानसि नङा आङो नेनानै थाबाय थालाय नों बोरमा सारोन गावहा हिनजावनि फाग्ला जोंखौसो इंलिस फोरोंनो फैदों बाव थां नोङो अबेनि इंलिस मास्टार नोंलाय मालायखौसो नाफाम सिखाव होनना बुंदों गावनि हिनजाव गुन्दा लाजिनो रोङा बियो अभद्रआ आसोल जाबाय बियो नोंनो पाबजिखौ नांगौ ना आंखौ नांगौ गोख्रै बुं नङाबा नै जारिनोसै बेटा बुं नोंनि सामफ्रामबो बेजों नङा बैजों गाव ओरै उन्दुनां गाव हरै सिखारनां गाव होननायखौ आं खोनासंनांगौ ना बेटा बुं नै बुङाबा नै आंबो हासिबजों गावगोन गाख्रै बुं पाबजिखौ नांगौ ना आंखौ नांगौ गाख्रै बुंगोन ना बुङा बुं बंग्रायखौ होथारसै বয়স 35 সেক্স কি হল নকা কিয় এনেতো বেশি আপনি মিডিয়াম বুলি লিখি দিয়ক दख'ना बुद्रुनाय आगै नोंनि सिख्ला बैसोआवनो फिसा गोनां बायदि दख'ना बुद्रुनाय आगै नोंनि मा खालामनाय जादों बिलाय गुसुबाय नालाय खायदा खालामखागोन ना नोमा नोङो ओइ आंनि नोमाखौ जानला मोनला बिदि दाबुं मानो बिलाय लाया माथो आंलाय नों हायथा उरला लायाखौलाय बुथो यो आयौ बुदमारसो दै जब गांजेमा यो नंगौना नङा जाखोब्रा आयौ हाबा मा सिखिथावाथ' गियालै आं मोसागोनसै यो होनो सौसि